फिन आरोबाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बाख्नायजाथाव हाबा मासबाद दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय जिंगाबिल हालामाव अखा हाबाय थानायनि थाखाय फाग्ला दैसानि दैया बारायना माखासे गामि आरो लामा खुरखावनायफोरखौ दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि कर्नेलियास दैमारि बिथांनि मोनसे हानजाया नायगिदिंफैयो। थांनाय सानफोराव गोबां अखा हाबाय थानायनि जाहोनावनो फाग्ला दैसानि दैया देरनानै माखासे गामि आरो लामाफोरखौ खुरखालांनायनि जाहोनाव बे ओनसोलनि सुबुंफोरा गोबां जेंनाजों भुगिनांदों, जायनि थाखाय दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय नायगिदिंहैदों। बे नायदिंहैनाय हाबाफारियावनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि कर्नेलियास दैमारिजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां नेहाथारि आनन्द दैमारि, जिल्लानि लोगो बुंथिगिरि मनसिं ब्रह्म, थुनलाइयारि नेहाथारि दनेश्वर बसुमतारी आरो बाथ्रा दान्थे नेहाथारि सोम्बा ब्रह्म बिथांमोनाबो बाहागो लायो। गोजोनथाव खौरां, बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 22 जुलाइनिफ्राय 26 जुलाइसिम मनसुन लन एन्ड एक्सचेन्ज अफारनि खाबुफोर होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 4,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय मनसुन लन एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाज बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफोरानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, 95% ल'न, फ्रि एजुअर गिफ्ट आरो गासिबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव मोनसे गुबुन मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। लोगोसे आबुङै मिथिबावनो थाखाय 6003991187 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।